हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गोजोन रंजालि बैसागोनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय जुनारफोर नै दिनैथ' संक्रान्ति नालाय बैसागो जोंहा दिनैहाय मोसौ थुखैनो नागिरदों आरो गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय आबै आबौमोननि नेम बायदियै नै जोंहा दा मोसौ थुखैनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर मोसौ थुखैनायाव मा होयो माबायदि नेम खालामो बेखौनो नोंथांमोना एसे स्राय दिन्थिलांनोसै आरो सनाफोर नायलांबाय थादो नै दिनैहाय मोसौ बैसागुसो आरो लोगोफोर गाबोनसो 1 तारिख नालाय गाबोनसो मानसिनि दिनैहाय मोसौनि बैसागोसो जोंहा दा मोसौ थुखैनायाव मा होयो बेखौनो नोंथांमोना एसे दिन्थिलांनोसै आरो मोसौनो माला सुनो नागिरदों नै दा दिन्थिलांनोसै नायलांबाय थादो मोसौ थुखैनायाव होनो माला सुबाय हालदै फान्थाव माबा माबि नै मोसौ थुखैनो माला सुगासिनो गुमैमोनहा नै फिसाजोबो माखौ सुखो फान्थाव हालदै मैथ्रु लाव होयिखाय जोंना मैथ्रु होयो नै माला बानायबाय आरो मोसौनि माला दिनै मोसौ बैसागु नालाय लोगोफोर सुगासिनो आरो ओमफ्राय फुलालाय फुलखौ लाबाखैना मैया दानखादोंमोन ना मालासो बानायग्रोदों आरो माला सुगासिनो मोसौ थुखैनायाव होनो माबाखौ होफिनसैलै माखौ मोसौ थुखैनायाव होनो सबाय सिबिं एवनो नागिरदों आंहा नै लोगोफोर अरदाबनि हांगारा गारनाय जाब्रा मिन्थिया सबाय एवबाय लोगोफोर मोसौनो सारनो मोसौनो जाहोनो बोसोर गोदाननि मोसौनो फोथा फुनो हांगार देबाय मालाखौ सुखांजोब्बाय बिस्रा फोथा फुनगोन बेखौ मोसौआ देलायसिगोन मालाय दिनैहाय मोसौ बैसागु नालाय दिनै नै मोनबाय लोगोफोरा सबाय माइरं एवनाया नै मोसौनो मोसौ थुखैनो नागिरबाय नै लोगोफोर लाव जा फान्थाव जा मैथ्रु जा मोसौनो सबाय सिबिं जाहोदों लोगोफोर सबाय माइरंखौ आया बुदों सानदों ना देलायनायखौनो बोसोर गोदाननि मोसौआबो नै मोसौआ देलायबाय लोगोफोर मालाय सायोदां बुगोन सानो खोमालै ओंखायनो गिनानै खारो गोसोमखायनो सिनायखाया बेखौ बोसोर गोदाननिखौ नै जोंना मोसौआ देलायबाय मोसौआ खफा होनसिगोन होननानै ए बुदों सानबाय बियो नै मोसौआ दुगैबाय लोगोफोर जोंना बैसागोनि गिज्लाबायोसो मोसौआनो
अबदिखौ टागो नै मोसौ थुखैबाय लोगोफोर जोंहा फोथा फुनखांबाय नै फाख्रि फाख्रि इन्दि मोसौखौ थुखैनायाबो रायलायलायसो मोसौखौबो दुगैफेरनो मोना मा दिनै थुखैनो सानबाय बे नै लोगोफोर मोसौ बैसागोनि मोसौ थुखैखांबाय जोंहा बिमा गाहायनाव ज्राव होबाय नामा लोगोफोर आंहा संनोसै आरो नै ना सायखांबाय आलु जहल ना एवनोसै संनाय खावनाय लाहार फाहार खालामसै लोगोफोर ना एवबाय लोगोफोर ना फ्राय मोनसे आलु ना आलुजों नाजों लोगोफोर आलु जहलजों ना संबाय नै ना एवगासिनो आंहा लोगोफोर जे आलु ना ओमफ्राय ना फ्राय बैसागुआनो अखा दोमैलुसो लोगोफोर बेहाय मोसौ बैसागोआ बायदों आं बायहैदों pada pizza ini memang asli dah. Kerjaan semai tajam na fry, alu jeng na.